दिनै खिन्थु माइआ पुरा रानखागोन। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो सान्दुङा थिं थिं दुंदों। सानसेयावनो रानखागोन दिनै। रामोनदाखौ खेबसे फन खालामनि र'। माथो फुंनिफ्रायनो खबर लायाखै दिनै। एसेबांथ' बेस्थ'ना? दिनैथ' खामानिबो गैया खोमा बिसोरनिया बन्ध'। औ मैयाथ' बुंदोंमोन खामानि गैया होननानै, मानो फन हराखै दिनै आंनो? हेलौ। औ बुं। मालै माथो खबरानो गैया दिनै? दिनैथ' नोंनिया बन्ध'बो, मा खालामदों? दिनै सोलाबथाराखैलै सना। दिनै बन्द' मोननायखाय जि सुबाय, न'फोरखौबो लिरबाय, न' साफा खालामबाय, ओमफ्राय नै हाथायाव थांनो नागिरदों। जेबो मैगं थाइगं गैया जादों, माइरंआबो जोबहां जाना दङ। नंगौ नामा? आंखौ गोसोखाङाखै नामा? खाङा थायो सना। माला फैगोन दा? बेसेबा गोसोखांदों, नोंखौ नायनो लुबैसिदों। नायनो लुबैबानो भिडिअ कल खालामनांगौलै सना। भिडिअ कल खालामनाथ' बेसे नायबाय थाखायो, नाथाय आं नोंखौ मोगथाङाव नायनो लुबैदों आरोहाय। नङाबा मोनसे बाथ्रा, बिजुलिया न'आव थानायावनो आं नोंजों बेरायनो थांनो हागौमोन माथो। एबार खिन्थु नोंजों थांफागोन दे आङो। नंगौ। दे जागोन दे। ओमफ्राय मा बिजुलिया दा न'आव थांगोन ना हौवाजों थांगोन? हौवायाबो फन हरफिनदोंबा? आंनिबाथ' खेबसेखिनिखौ निमाहा होनानै थांनांगौमोन, मानो होनबा बिनिया दा गोरबोआवबो बेबि दङना। दा थेवब्लाबो बिजुलिया निमाहा होनो हायानो माथो। जेनेबा बे माबायाबो बिजिदाबो नांगौखायसो, माने हिनजाव गोदाया आथिं जनायखायसो नांगौ जादोंना, बेनि थाखायनो आरो। नंगौबोथ' र' हारामिया साला। औलै बिजुलिखौ नायबाथाय बोरैबा मोनो आंहा। माथो बुंबावनो, आंग्रा मांग्रांजों हाबा जाना लाबाय। सिगांनो बेसे मोजांमोन, थिलुजोंनो जुदि मोजाङै संसारखौ जानायमोनबा मा जागौमोन दे। माथो बुंबावनो आरो, खाफालावनो गैया खोमा। बेबो मोनसे जाहैबाय, थेवब्लाबो आरो बेसेथ' रायज्लायबाय थानोलै बिसोरखौबो। नोंहालाय माथो खालामदों? माइ लामदों र', बेसेबा गोबाव जाबाय। दिनैसो माइरंआनो जोबहां जाबाय। माने सान्दुङानो मोजाङै दुङाखैना, दिनैसो गोसाथार दुंदों। नंगौ नामा? नंगौथ' आरो। ओइ सना, दिनै उनाव हरगोन र'। सोरबा फन हरबाय थादों। सोर फन हरदों? गोदान नाम्बार नामा? औलै, सोर गोदान नाम्बारबा हरबाय थादों र'। नोंजों दहाय रायज्लायबाय थानायावनो हरबाय थादों। र' नाय रिसिभ खालामनि, आंनि सोरबा लोगोफोरबो जानो हानाय। नोंनो उनाव हरगोन दे आं ना। औ दे, ओमफ्राय नोङो दा हाथाय खालामनो थांदोंबा? औ, हाथाय खालामनो थांनि र'। ओमफ्राय हाथायनिफ्राय फैनानै माबा संनोसै खावनोसै जानोसै, ओमफ्राय माबा नोंनो दसे हरनानै उन्दुना थाथ'नोसै। दे होमबा ना सना, र' आं रिसिभ खालामनि। औ दे। हेलौ, सोरो? नों आंखौ सिनाया जानो हानाय, नाथाय आं नोंखौ सिनायहायो। सोरमोनबा? मायबाफोर खामानि दंमोन नामा इयो? खामानि माने माबा मोनसे खोन्थानो नागिरदोंमोन आङो नोंनो। माबा खोन्थानो नागिरदोंमोन, खिन्थालाय। नोङो आंखौ गाज्रि मोननाङा आरो भाइ, आङो नुदोंखायसो बुंदों। दे, माखौ गाज्रि मोननो खिन्थादो। माबा नोंनि बिसिया, नोंनि हिनजावालै, सासे मानसिखौ फुदुंदों। सोरगो सैफ्य नोङो, हा? सोरगो सैफ्य? आंनि हिनजावखौ जानला मानला बेफोरबायदि बुंनाङा दै, मिथिबाय? आं बुंखादोंना नोङो आंखौ गाज्रि मोननाङा होननानै, नाथाय नोङो आंखौसो दा गाज्रि सानबाय। आंलाय मेगनजों नुनायखायसो बुंदों। आरे आंलाय नोंखौ नंखाय बाथ्रा बुंना मा मोनगोन? माबाखौ फुदुंनाय नुदों आङो, हंलाखौ। सोर हंला? हंलायालै, हिनजाव गैजारोङिया, बालन्दाया। बेखौलाय मानो? आंनि हिनजावलाय मानो माबानो? नोंनि हिनजावा ना हंलानि थाखाय फाग्ला दिबाना जागासिनो। नाथाय हंलानो नाङा, नोंनि हिनजावखौ हंलायासो ब्रा ब्रा नांगौ होनना बुंना लाबाय दङ। ओमफ्राय सान्स मोननायावनो मोसौ दै दौनो थांनायाव फुदुंगारदोंलै रखरा, आंनो गावनि मेगनजोंनो नुथारदों। बा फंबाय, दै मा फोथायालै, नुनायखायसो बुंदोंब्रा आङो। आंनि हिनजावा एथ'बो गाज्रि नङा, मिथिबाय? बे हंला बोरायखौलाय मानो गोसोथोनो बेलाय? फाल्थु खालामनो जायगा मोनाखै साला। दालि बालि नङा, मिथिबाय? थांनानै थाथारथि सोबायगोन, मिथिबाय? सोबानायल' नङा, ओरैबायदि बुगोन, माने हाराखौबो नागिरना मोननाय नङा न'नि मानसिफोरा नोंनिखौ, मिथिबाय ना? जानला मानला आंनि हिनजावनि बागै बेफोरबायदि गाज्रि आंनो एरना होनाङा। आं मिथिखागौ आंनि हिनजावनि बागै। आंनि हिनजावा गुबुन हिनजावफोरबायदि नङा, मिथिबाय? नों नुदों नामा? नोंनि आन्दोआवबा मा जागासिनो? बिथिंजाय नों न'आवबो थाया, हिनजावखौ आरो नोङो आब्रि सानना लादों, नुनायावसो आब्रि। नाथाय बिनि आखला आब्रि नङा। आंनो गावनि मेगनजोंनो नुथारबाय हंलाखौ फुदुंनाय। हंलाया ओमफ्राय फुदुंनाय लोगो लोगोनो साइड जाखादों। नों नङाबा हंलानो सोंना नायनाय, हंलानियाव। दोन फना दोन। जानला मानला आंनो बेफोरबायदि बुंबाय थानाङा, आं फोथाया। नों हाजारखि नुदों होनबाबो आं फोथायखाया, मिथिबाय? आंनि हिनजावा बेफोरबायदि नंखाया। फोथाया था? आंलाय नंगौखौसो बुंदों, नुदोंखायसो बुंदों, मोजांनि थाखाय, नोंनि मोजांनि थाखाय। नाथाय नों फोथायाबा आंहालाय मा दरखार जादों दे? जेबो नङा, आंलाय बुंनांगौखौ बुंबाय आरो नुनायखौ बुंबाय। सिथा, आङो आंनि हिनजावखौ फोथायो, मिथिगौ ना?
फाल्तु खालामनो जायगा मोनाखै आंनि सिगाङाव फाल्तु खालामबाय थानाङा दे बेलाय नोंनिसो गोसो दा फोथाया आदारबाबो दा नोंनि हिनजावा हंलाखौ खुदुमदों आरो आं नुथारदों नोंनि हिनजावा मोसौनि दै दौनो थाङोना सानजौफु टाइमाव रावबो गैयि सानसावनो बियो एकदम माने खुदुमथारदों आरो आं नुथारदों बेथ' नुथारदों दोन जानला मोनला फन हरनानै आंखौ जेबो बुंनाङा दै मिथिबायना फन हरबावबा साबि खिन्थु आरो आं आंनि हिनजावखौ फोथायो मा आंजों मायबाफोर सुथुर दङ नामा ना आंनि हिनजावजों सुथुर दङ हा आंनि हिनजावा बेफोरबायदि नंनायानो थांखाया हाजारखि बुं थेवब्लाबो आं फोथाया भगबाना फैनानै हंलाखौ खुदुमदों नोंनि हिनजावा होनना बुंबाबो आं फोथायनाय नङा भगबाना बुंबाबो फोथाया आरो नोंथ' मानसिसो जाम्बा नालाय नोङो होनना बुङाखै मानो जाम्बा नालाय नोङो जाम्बाखायनो जेबो मोनथिया हिनजावखौनो माने मोजां होनना सानबाय थायो आरो ना जाम्बाफोरा बिदिनो आरो जाम्बाया नोंसोरसो जेबो खामानि गैया हा मालानि संसाराव अर लागायना होनो नागिरदों नोंसोरो थां खामानि गैयाबा थाफ्लायाव थाव फोननानै सेलथायनानै उन्दुना था जानला मोनला दोन दाननासो होबाय माथो है मा जाम्बा बायसिलै दै आंनो दा बिहामजो लैथोस्रिखौ नांथारगौ आं दा बोरै मोनगोन दे मानो फोथाया दे बियो नों मेगनजों नुदों होननायनि उनावथ' फोथायनांगौना जाम्बाया साला ओइ आं मोनथिलालै थांसै आंहा खामानिया जोब्बाय बर' मोनसेबाव नों रामोनदा बिमानो लागायना होबानो जाबाय बिमानो बे बिमायाथ' एसेबाबो फोथायखागोन जागोन दे अके नाथाय हाजारसेया आरो जमायना दोनदो फैसा गैयाबा आङो ओरैनो लागायना लुगैलो खालामालै थै माबा लखमानो बेफोरबायदि बिरिसिना अननानै नोङो बिखुनजोनो लागायना होब्रा आं मोनथिया फैसाया जगार खालामना दोन होमबासो फैगोन आं थै माबायसि मोनगोनलै आङो दा हाय बिहामजो लैथोस्रि नोंखौ गोबानो लुबैदों आं गोबानो खुदुमनो नाथाय माला मोनगोन आंनि सिमाङा माला जाफुगोन थै नोंनि होया जाम्बा मालै मा एसे फोथायोब्रा नोंखौलाय थै अबसे बिहामजो नों मानसिया मोजाङा थेवब्लाबो आंनो नोंखौ नांगौ मोजांखायथ' आं नोंखौ बांसिन गोसोथोबावो बिहामजो 1000खौ आं बुथुमनांसिगोनलै बिखुनजा खिन्थु मानि मारगोन दे बिखुनजा बारा मोजां मोनखाया लैथोस्रि बिहामजोखौ आं मोनथिगौथ' बिसोरखौ नुनानैनो सिनाय मोनो 1000खौ दा अबाव मोनबावनो जाला आरो बेटारि भारा 300आथ' नांखागोन दा आंनि आखायाव 50 थाखाल'सो दङ हौवानियाथ' थाइसेबो गैया दिल्लुमोननियावनो बिनो थांनो होनि र' बालुइसासो धोनिथार बिबारनि थानायावसो हेल्प खालामसोयोमोनहाय आंसो सैयामोन र' मोखाङाव लाग्रा आबाखौनो थांनो होनि र' आङो आबा मोखाङाव लाग्रा मायो बुं आबा थांनाय तिल्लु दादैलानियाव 500 फैसा दाहार बिहैनाय सिं सासोदों ओरैनो आथिङानो मोजां जायाखै आरो सिं सासोदों आंखौ मानोबा थांनाय आबा बिसानाव मोनगोन खोमा थांनाय लायनाय लासिंसिं मा आंखौ मा सनमान गैयिसो सानखो ना मासो सानखोलै थांसाबबाय आङो गुमारिखौ थांनो हो गुमारिया ना गुरनो थांदों आबा थांनोनो थां जेबो जाया दे बिसा दङबा होखागोन फैसा दाहार होग्रा मानसिबो रावबो गैया नोंसा आबैलाबो आंखौ मोजांखौनो मोना नोंसा आफाजों हाबा जाफैनायखाय दासिमबो आंखौ मोजाङै माथोखौनो होआ थांनाय आबा थांनाय एकदम सिङाव ओरैबायदि सादों बखिबाय थानाङा खालि सानाय सुनाय सिं सानाय आथिं सानाय आखाइ सानाय माबा खालि सानायानो हामला मोजां जानोबा जा थाबैनो मिथिबाय मा बिलाय बिसिनायावनो सानफ्रामबो बिदिबालाय नोंखौलाय सोर जाहोबाय थागोन दे हामा आबा बेफोरबायदि बुंनो बिमाखौ थां तिल्लु दादैनियाव 500 बिहैथां जिखिजाया दानो थाङाबा थांसाबबाय आङो दायो गुमारिया फैबा ना गुरनानै फैबाथाय थांनो होनो हाया नामा खालि आंल' दं नामा बे न'आव आरो आनै खरिखौ थांनो होनो हाया नामा बिबो थास' खानो थांदों आं मोनथिया दे माथो बुंबावनो आबा दायो गुमारिखौनो थांनो होनसै आरो आबा इसिङाव माबा दङ थां आपेल खावसे दङ बेखौ लाबोनो आं जानि ओंखाम उखैनाय मोनसोदों बोरैबा लोरबां मोनसोदों देहाखौबो बे आपेलखौ आं जाना दोनबाय आपेल आंगुर नागिरबाय थायो आं जाना दोनबाय नोंसो जाना दोनबाय मा आं जानाङामोन नामा आं जानाङामोन बियासो बुरै माबा खालि आपेल आंगुरल' जाबाय थायो जोंफोरदो खिथि नङा आबा आं ओरैनो जाया आंखौ डक्टरा जानो होदों आंहा भिटामिन गैया जादोंना थैबो गैया जादों बेनिखायसो जाबाय थायो आङो थाबैनो बेमारफोरखौ फाहामना लालै बेफोरबायदि बिसनायाव गोलैबाय थानाङा
डिस्टार्ब नङाबा जोंफोरखौसो डिस्टार्ब होबाय थायो रावबोलाय माथो एक्सिडेन्टखौनो जायाखै नोंहालाय मानो जानांगौ एक्सिडेन्ट हा नों बायसि बिमाखौबो हरो नालाय भगबानफोराबो आंनोसो माबायसि बिमा हरदों दै जेबो मावना दांनाबो जाहोनो हाया जोंफोरसो उल्था बिदिबालाय मा जानोलै देनां मा खालामगोन हा गुमारिमोनखौ हाबा हरबाथाय नोंनि बिहामजोआ नोंखौ नायबाय थानो हागोन नामा मानो नायबाय थानो नोंखौलाय मा दरखार नांदों दे जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय खिनायनिफ्राय हासुनायनिफ्राय फारसेनिफ्राय नोंखौनो जुदि माबा केयार खालामबाय थायोबा बेयावलाय माथो लाइफआनो धंस'सो जागोन बरिं दै बेमारफोरखौ मोजाङै फाहामना लानोबा ला दै आं मिथिया आंखौ जेबो खामानि थिनबाय थानाङा माबायसि बे मोखाङाव लाग्रा आबाया उन्दैनिफ्रायनो बेखौसो बांसिन अनोमोन आं जानो गारैबो आंनि फागाखौबो बिनो होयोमोन गुमारियाथ' होलायामोन आं बेखौ गथ'खौ अननायानो थाङामोन आं बारा बिफायासो अनोमोन नाथाय नोंखौ आं बेसेदि अनोमोन आबाखौ मोखाङाव लाग्रा आबा नाथाय नों बिमाखौ मानो एसेबां रायो एसेबो बुजिनायानो थाङा आं दुखु मोनबायहाय दानिफ्रायनो बेफोरबायदि आरो उनाव आंखौ नायगोन नालाय गुमारि नों नायाबा आंखौ रावबो नायनाय नंलाय नुदोंना मोखाङाव लाग्राया माबायसि बिमाखौनो इसेबो नायनो हाला इसोर मा जाबावगोन मोखाङाव लाग्रा आबाया बेफोरबायदि नङामोनथ' बिमाखौ बेसे मोजां मोनो